नोंथांमोनखौ ज' जानाय नुदों मा थांखि लानानै सावरायलायदोंमोन नोंथांमोनहा जोङो गोबावथार जाबायमोन उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बेबायदि जथाइसे जिरायनानै जों सावरायलायनो जोङो गोबावथार जाबायमोन सावरायलायनाय जायाखैमोन बेवहाय दिनैनि बे समाव जोङो उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ जेसेबांखिनि जोंनि सोद्रोमाफोर दङ जों बयखौबो हांख्रायलायनानै बोथिसे ओंखाम जालायलायनानै जों सावरायलायदों बे सावरायनाया जाहैबाय जोंनि माखासे जेंनाफोर बिनि सायावनो जों गोसो होनानै सावरायदों आरो फैबाय थानाय समाव जोङो माबायदियै दावगागोन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै बा बारग' एनडिएफबि हिसाबै जोङो माबायदि आवगायलांगोन बिनि सायाव जों गोथौयै सावरायदों आरो बेफोर सावरायनायखौ जोङो रायजोनि गेजेराव बा रायजो राजानि सिगाङाव समजों लोगोसे जों फोरमायलांबाय थागोन जोङो मोजां रोखोमै सावरायलांबाय आरो बयनिख्रुइ मोनसे गोसो होना सावरायनाया बेनोमोन जे 21 फेब्रुवारिया गेदेमा बिथां एनडिएफबिनि गायसनगिबि DR नाब्ला सारनि जोनोम सान बिथाङा 65 इयार्स जागोन आरो बे बिथांनि जोनोम सानखौबो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि उदालगुरि जिल्ला कमिटिया दैफां नोलोबारियाव जोङो खुंनो देग्लाय लाहार फाहार खालामदों अर्थात फैगौ सुक्रुबारे बिनि सायावबो जोङो गुवारै सावरायबाय आरो आं दिनै नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों आं फोरमायहरनो हास्थायदों दैफां ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ जोङो मोनफ्रोम गामियावबो जों लाइजाम इउनाइटेड फरामनिफ्राय हैनाय जागोन आरो बे लाइजामखौ जेब्ला नोंथांमोना मोनो अब्ला DR नाब्ला सारनि जि 65थि जोनोम साननि बे हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैनांगौ होननानै आङो दिनैनो गुरैयै खावलायहरखानाय थादों